बरपेटा रोडनि अमा बाजारनि खेराइ थिलियाव 50थि बोसोरारि बरपेटा रोड बाथौ खेराइ फुजा फालिथाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरपेटा रोडनि अमा बाजारनि खेराइ थिलियाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 50थि बरपेटा रोड बाथौ खेराइ फुजा फालिथाय फोरबोखौ गाहामै खुंफुंनाय जायो। मिथिनाय बादिब्ला फोरबोनि हाबाफारि बायदियै दिनै फुंनि 10 रिंगायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुङो निरुरन्जन बर'आ। बेनि उनाव बेलासिनि 4 रिंगायाव रामफलबिनि बारलाफा ख्रिस्टि आफादनि मोसानाय आरो बे हाबाफारिखौ रंगिना संगिना खालामनो थाखाय बर'नि जाखांफुनाय देंखोगिरि जे.सि. नार्जारिखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा जिल्लानि बरपेटा रोड बाथौ खेराइ फुजा फालिथायाव बिथांमोना दिनैहाय सानसेनि हाबाफारिजों बरपेटा रोडनि साखाथियाव थानाय अमा बाजाराव बिथांमोना दिनै खेराइ फोरबो बा बाथौ खेराइ बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजा खुंफुंनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जोङो माखासे खोथा बानजाय आफादनि आफादगिरि बिथांनाव जोङो बे बरपेटा रोड बाथौ फुजा बा खेराइ बाथौ फुजायाव बिथांमोनाव सानसेनि हाबाफारि खुंनायाव जों माबायदियै बिथांमोनाव बिनि सोमोन्दै जों मिथिना लागोन। खुलुमबाय नोंथांमोनखौबो। नोंथांमोना दिनै सानसेनि हाबाफारि लानानै दिनै मोनसे बाथौ फुजा खेराइ फोरबो फालिदों। बे समाव नोंथाङा मा बुंनाय? जोङो बे बाथौ फुजाखौ जों प्रत्येक बोसोरावनो फालिनाय जायो। गतिके बेयाव जोङो थिग राज फुजानि पुर्निमा खालिसो जोङो बाथौ फुजाखौ फालिनाय जायो। नोंथांमोना दिनैहाय बुंदों बोसोरफ्रामबो खुंफुंनाय बायदि बोसोरफ्रामबो जों खुंफुङो। बेखौ बोसोर जाबानो जों खुंफुंनाय जायो। सोरबाफोर फुंबिलिनि समनिफ्राय मा मा हाबाफोर थागोन नोंथांमोननिया? जोंनिया फुंबिलिनिफ्राय जोंहा फुजानि बाथा थायो। फुजाफोरा जोब्बाय दा आरो जोंनिया बेलासिनि जोंहा रंगिना संगिना आरो माबा खेराइ ख्रिस्टि मोसानाय इजो जागासिगोन। एसे उनावनो इखौ जागायनाय जागोन। मोनाबिलियावबो मोसानाय हाबाफारि लादों। मोनाबिलियावबो मोसानाय हाबाफारि लादों आरो जोङो आरो देंखो रोजाबग्रा जे.सि. नार्जारिखौबो हांख्रायनाय जादों। बिथाङाबो फैगासिनो बाहागो लाफैगोन। नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय। बे समाव जोङो बिथांनावबो जों मिथिनो नोंथांमोना बेसेबां बोसोर जाखो ओरैनो बे खेराइ खुंनाया? ओरैनो 51 बोसोर जाबाय। 51 टटेल। नोंथांमोनाथ' बे दरबेसे गामिजों लोगो नांनानै ओरैनो खुंनाय जायो? ओरैनो जोंनि आथियाबारि समस्ति, अमा बाजार समस्ति, ओजों कलभानिबो दङ। मिलायनानै बोसोरै बोसोरै फुजा होनाय जायो। ओरैनो मा मा हाबाफोर थाङो फुंनिफ्राय लानानै? जोंना फुजा ओरैनो बाथौ फुजा सावनानै जे ख्रिस्टि मोसानाय दङ। ओमफ्राय दायो ओरैनो गान रोजाबनाय दङ। नोंथांमोना दि टाउन गेजेराव दि बे बर'नि बाथौ खेराइखौ नोंथांमोना खुंफुङो, बे समाव नोंथाङा मा फोरमायो? बर'नि हारिखौ लाखिनो थाखाय बे फुजाखौ होनाय जायो। नोंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय। बे समाव जोङो सासे बैसो गोरा आबै दङ। आबैयानो जाबाय गोबाव बोसोरनिफ्राय बरपेटा रोड बा दिनैहाय अमा बाजाराव बाथौ थानसालि बा खेराइ फोरबो बिथांमोना बोसोरफ्रामबो खुंफुङो। बे समाव जोङो आबैनावबो माखासे खोथा बेनि सोमोन्दै सानो। गिबि गिबियाव खुलुमबाय। खुलुमबाय। नोंथांमोना दि दिनै बेसेबां बोसोर? दिनै रब' जोङो दिनै अथुत्तम जाफैबाय। एप्तमनिफ्राय हथुत्तम जाफैबाय। जों दिनै खेराइसालिखौ खुङो बोसोरे बोसोरे। आरो बेनिफ्राय जोंनि बेहाय दरथाम गामि दङ। अमा बाजार होनो मोनसे, जोंनिया कलाभाङा दं मोनसे, ओमफ्राय आथियाबारि गामि दं मोनसे। बिसोरजों जों गासैबो लोगो नांनानै बेखौ खुङो। बेनिफ्राय जों हेफाजाब होयो। जोंनि आइ आफा फुजा बेयो आफा बोराइ बाथौआ दा उनाव जागोन। बै जाहैबाय जोंनि खेराइसालिनि माबा बोलि जानाय बेफोर दं नालाय जोंना मानोना बर' हारिनि मोनसे नियम नङा होनबा? बेफोरखौ जों खालायो। बेफोरखौ जोङो खालामाबा जोंनि जेनेबा आथियाबारि गामिनिफ्राय जोङो आयनतनिफ्राय माबानिफ्राय जाफुङाबो जानो हागौ होननानै जों गथै रायजोजों लोगो नांनानै बेफोरखौ खालामो जाहैबाय। ओमफ्राय आं दिनै 85 बोसोर बयसनि बुरि दै। बेयाव बोसोरफ्रामबो फैबाय थायो? बोसोरफ्रामबो माने रायजोआ खौसेयानो
खिन्थु ना बै जे लकडाउनाव जों होनो हायाखैमोन देग्लायनि समफोरखौ आरो नै जागायफिनदों जोङो दाउ फारौ आरि गासिखौबो फारि फारि होजोबो जोङो दा दिनै फैगोन जोंहा मोसागोन बेहाय हरसे मोसागोन दै दौदिनिया हरसे मोसागोन सोरांलायजासे बिहामजो मंग्लि नागिरनायबो दङ बाहाय मिथिबाय नोंथांमोनाथ' चन्दनपुरनिफ्राय बेयावनो जमा आदसा जों जमा बेहाय दरथाम गामिजों जों जमायै होखायो नोंथांमोना चन्दनपुरनि হয় चन्दनपुर माने बै आथियाबारि गामि होनना बुङो गाव दे आथियाबारिया गाव गोदोनिफ्रायनो गावखा बे आथियाबारि गाव चन्दनपुर एरिया बेखायनो जोङो बिराद मदद खालायो बेफोरखौ जों फुजियो आरो बेनिफ्राय बिदिनो जाहाथे बै फैगौ बोसोरावफ्रावबो जेनेबा मोजाङै आलो गोजोनै लैहोर संसारखौ लाबोना जाहाथे फुजा खालामना होदो आशीर्बाद होदो आइ आफा इसोरफोर आंनि नामा बिरासिदि नंगौ बिथांमोनानो जाबाय गोबाव बोसोरनिफ्राय बरपेटा टाउनाव बा बरपेटानि साखाथियाव थानाय बरपेटा जिल्लानि चन्दनपुर गामिनि थागिबि बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्रायनो बिथांमोना दिनैहाय बाथौ खेराइ फोरबोखौ अमा बाजाराव सानसेनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय आखायाव लादों बे समाव जोङो बेनिनो बाथौ खेराइ फोरबोनिनो गाहाय दिउरि बिथांनाव जों माखासे बिनि सोमोन्दै जोङो गुवारै जोङो मिथिनानै लागोन गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोना दिनै खेराइ फोरबो खुंफुंगोन बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन बे जोंहा आगोलनिफ्रायनो बरपेटा रड जायगानि सहरनि एबा चन्दनपुर एबा जोंहा आइथियाबारि गाव होननाबो दङ लोगोसे जोंहा बर'फोर दङ आरोबाव मा बुङो बेयो पल्लभाङा बेयावबो जोंहा बर'फोर दङ बा गासै बर'आनो जोंना बरपेटा रडनि बर' हारिफोरा बे जोंनि गुदि जिहेतु बर'नि धोरोम जोंहा बेखौ लानानै गौरब गतिके बे आगोलावबो जोङो सिबिबोबाय थाखादोंमोन 2 बोसोरसो जोङो सिबिनो हायाखैमोन हयथ' जों फुजाखौ खुंफुंनो हायाखैमोन मानो होनबा लकडाउन एबा कर'नानि थाखाय एबारबो जों बेखायनो गासैबो जों बर' हारिफोरा जेनेबा जोंनि बरपेटा रडनि बर'फोरा गासैबो ज' जालायनानै गासैबो गावबा गावनि जेनेबा पकेटनि धोनफोरखौनो दिखांलायनानैबाबो जों आफा बोराइ बाथौखौ सिबिनो होननानै एबारबो लाहार फाहार खालामदो आरो सानो आफा बोराइ बाथौआ अननानै जोंनि गासैबो खामानिखौ जाहाथे मोजाङै मोजां सालायलांनायाव हेफाजाब होगोन होननानै आफानिसिम आंना ओरैनो फुंबिलि समनिफ्राय मा हाबाफोर थांगोन फुंनिफ्राय जोङो ओरैनो जोंनि नियम निति हिसाबै जेनेबा आगोलावहाय नुदों नोंथांमोना एखे नुहुरगोन जेनेबा जोङो फारौ किसुमाना माबानाय थायो आरो जोंहा बेफोरखौ जों होयो गसाइनि नामाव बेफोरखौ जों होबोदों आरो फिथाइ सामथाइ होनानै एबा आलारि बाथि सावनानै जोङो गसाइखौ बेखौबो सिबिबोबाय दा नै दा जोबथा समाव जोंहा खेराइनि माबा दङ जेरै दौदिनि मोसानाय आरो बिनि अनुजायैनो जोङो गासैबो आफा बोराइ बाथौनि खामानिफोरखौ जोबथासिम मावलांसिगोन आरो दौदिनिया जोंना बिजनि साइडनि होनदों नामा आदा बिजनि हिलबारिनिफ्राय लाबोनाय जादों एबारो ओरैनो ख्रिस्टिफोर मोसानाय दङ ख्रिस्टि बिदि मोसानाय क'क्राझारनि मोसानाय दं ख्रिस्टि आदसा ख्रिस्टिबो दं होननानै बुंदो जोंनि कमिटिनि फालनिफ्राय दा हयथ' क'क्राझारनि जागोन जितु बुंदों नालाय दा खैथासोआव मोनफैयो बेखौ आं मोजाङै थि बुंनो हाया आरो मा मोनाबिलि हारिमुआव देंखो रोजाबगिरिफोरबो दङ रोजाबगिरिबो दं होननानै खोनादों खिन्थु आं मोजाङै मिथिया बिथांनि मुंखौ जाय रोजाबगिरि बिथाङा खैथासोआवबो फैयो खिन्थु फैगोन आरो मा नोंथांमोननियाथ' गासिबो खामानिया जाफुंबायना ना जाफुंथ'वाखै जोंनिया फ्राय जाफुंबायानो जों सिजौ गोदानै गायस्लायबाय नालाय बेबो फ्राय गायखांबायानो आरो दा नै जांख्ला थुनाय बेखौ हेबगासिनो दङ बिनि किसुमान खामानि दंबावो बेफोरखौ गासैखौबो मोजाङै खालामफुंनायनि उनावसो जोंनि गासैबो फुजानि माबाफोरा जागोन आरो मा सिजौआ जोंहा इयावनो दंखायोमोन आवगायनो गायखानाय बेनिफ्रायनो जों आफा बोराइ बाथौनाव बिनानै दालायसे सिजौ गायसंनाय जादों गोदानै माने गोजामा थायोबा एसे नुनायावबो बोरैबा नुयो आरो देद्राय जायोबाथाय आरो हयथ' गुजानोबो गिनांगौ बेखायनो जोङो गोदानै एबार गायसंनाय जादों नंगौ बिथाङा गुवारै फोरमायना होबाय लोगोसे आं केमेरामेनखौ देखायनो होदों बिथांमोना दिनै खामानि मावबाय थानाय माखासे लाहार फाहारखौ जोङो दिन्थिफुंगासिनो दं बे समाव बिथांमोना
माखासे गोदान बाथौ बा दिनैहाय हेबगासिनो दं बिथांमोना आरो लोगोसे सिजौखौबो फुराना सिजौ दंमोन सिजौखौ गारनानै गोदान सिजौ लाबोदों होननानै बिथांमोना फोरमायदों बे समाव बिथांमोना माखासे मेहेर गोनाङै माखासे बुंथिबाय बरपेटा टाउननि बा बरपेटा जिल्लानि बेन्दोङाव थानाय अमा बाजाराव मोनसे बर'निनो मोनसे बाथौ खेराइ फोरबोखौ बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंनायखौ जों आखायाव लानायखौ नुनो मोननाय जादों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिसन बे एग्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन